खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयाहाय इलेक्शननि रिजाल्टखौथ' मोनबाय सोरबाया मोजां जागोन सोरबाया गाज्रि जाखागोन बे स्वाभाबिक बुंनांगौआ बिसो बाराथ' माथो होननानै बुंबावनाय थाङै थुङै UPPL जिर' जाहैमारबाय सोरबा सोरबायाथ' गोबाङानो बुंदोंमोन माजोंबासो नायहरनांसिगोन होननाया थारैनो नायहरमारनोबो गोनां जाहैसिगोन तो गुबुन दिनाव थांनाय बाराव माने UPPL जेब्ला सरकार दादोंमोन अब्लानि समावबो BPF मालाय देरहाबावदोंमोन सासे सानैब्लाबो देरहादों बिसोरो जथेस्थ'खिनिखौ नांगौखिनिखौ सरकाराव गैयाब्लाबो देरहादों नाथायबा बे बाराव UPPL मानो एफाराब जिर' जाखो बेखौ एसे मोजां सानफिनदो रनजित बसुमतारियाथ' बुंनो थाङोब्ला थिफुदलाया बारामोन नालाय बे बाराव बिनि अस्तित्वआनो थानाय नंला आंथ' बिखौ ओरैबायदिसो बुंनो लुबैदों इलेक्शन होनबानो बागदावनानै बिसिबांबा गोजानाव खारनायासो मोजांसै इलेक्शन होनबानो बागदावखांनाय बिदिसो जासिगोन बे एब्रावहाय बिनि पलिटिकेल बा पलिटिक्सनि बाथ्रा बुंनाय मानाय खन्थाइ लिरनाय मानाय लिरबाय थाबावदो एबारावहाय BTC काउन्सिल इलेक्शनावबो मोननै जायगायाव गेलेदोंमोन बावहायबो होरलां होथां खारनांदों बा जेनदों मोजां रोखोमनो जेनदों आरो नै दा MLA इलेक्शनावबो गेलेदोंमोन जेनग्लिजोबथारबाय एबारावहाय जेरैखि जाया मानो जेनजोबथारदों दा जेननायनिबो जाहोन दं जाहोनफोरा बेफोरनो खुगायावलाय बिराद गोदै गोदै बाथ्रा बुङो UPPL नि दैदेनगिरिफ्रा बारासो बुंनाय जायो दा अपोजिशन गैयाब्लाबो जाया थानांगौ फैला जे बरगयारी बेबो मोजाङै रोखोमनि जेनबाय सावथुन मुलुगाव जेरैबायदि जेननाय पार्टखौ लायो सेम टु सेम दाबो बियो मोगथाङावबो जेनदों मोजां रोखोमाव एसे एनै देरहानाय मोनबाबो आलादामोन सासे सानैसो देरहानाय मोनबाबो किन्तु आं सानैखौ बिराद आसा खालामदोंमोन सोरखौ होनना बुङोबा नामखौ आं मख'थारला नाम मख'नो एसे उसुबिदा मुंखौबो एसे आसा लादोंमोन आं जायफोरखौ सानै मानसिखौ किन्तु बिसोरबो दिनैहाय जेनहैबायसो थ' आरोबाव मेन बाथ्राया जाहैबाय दिपेन बर'आ आगान होजेननाय लगे लगेनो बेबो जेनहैबाय बेबो खुगायाव बिराद गोदै किन्तु बे खुगाजों बिराद गोदै बुंग्रा मानसिया खामानियाव साक्सेस जाया हायोब्ला बियो फरायसा आफादावनो थाफिनबावोबा मोजांसो हाबफिनना थानाया मोजांसो नङाब्लाथ' नों पलिटिक्सखौ बिराद गोदै माने बिराद मोजां नुहुरदोंमोन पलिटिक्सआ चन्दन ब्रह्म सार बुंनायफोर बायदि गोरलै खोथा नङा इजि नङा देरहानांगौआ आरो बिबो बहा MLA आवसो बाव बिराद गिदिर समस्ति बिराद गिदिर गुवार जायगा नोंखौ फरायसा आफाद हिसाबै मोजां मोनो किन्तु राजनितिकआव हाबनाय लगे लगेनो नोंनि जायफोर मोजां मोननाय बै व्यक्तिफ्राबो नोंनि गोजानाव थागोनसो बोरैबाब्ला बेफोरबायदि आरोखि किन्तु फरायसा आफादाव थानाय लगे लगेनो जायफ्रा मोजां मोनाब्लाबो उपाय गैया बियो मोजां मोननांगौ जानानै फैयो मानोना नेक्स्ट जेनेरेशननि उन्दै गथ'फोरनि बाथ्रा खोथा थाहैबाय बे हिसाबै जों बयबो मोजां मोनो फरायसा आफादखौ किन्तु राजखान्थियाव हाबहैनाय लगे लगेनो जेबो नोंनि आंगो लोगोआबो नोंनि न'आव थांबावनायसो नङा जोंनि बर'नि गेजेराव राजखान्थिखौ बिराद गिदिर लायो जोंनि बर'निल' नङा हारसाफ्राबो गुबुन हारियाथ' हाथारलायो सिथारलायो पलिटिक्सआव जों बर'निफोरनावहायथ' बेफोरबायदि दासिमबो जाफेराखै आरो दाजाबो राजनितिकआ फैगोन थांगोन इलेक्शनफोरा फैगोन थांगोन जोबस्रांगोन नङा होनबा थ' बिनि गेजेरावनो आसाबो खालामदोंमोन दिपेन बर'खौ आंबो गोसोजों किन्तु मोजां रोखोमै जेनबाय
मानो होनना बुङोबा UPPL आं बुंगोन दाबो इलेक्शन होननानै बुङोबा बागदावला बायग्रासो जासिगोन। BTC आवहाय MCLA फोर कयेकजन दङ बिसोरबो लासै लासैनो BPF आवसो थ्रोब फैसिगोन बायदि मोनदों। राकेश ब्रह्म बेबो सासे आयौ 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 मा बुंगोन लाजिथावथाव बिथांमोना माने MLA इलेक्शन होनबानो बागदावनानै बिसिबा गोजानाव थाहैनायासो मोजांसै। माने रायजो राजाफोरा जे नोंसोरखौ मोजां मोना मैयानि दिनावनो फोरमान जादों। सोरबा सोरबायाथ' माने ससियेल मिडियायाव आं मुंखौनो लानानै बुंथारनोसै एस जकिंआथ' बुंथारदोंमोन बेसेरा ओरैबायदि चिराङाव फैनानै थिगानो जादों बिनि माखासे फैनानै बा माखासे बुरखांफैना होनाया मोजांबो जादों माने मेगनखौ बेखेवनानै होनायफोरबायदि जादों नङाला एकदम गाज्रि माबा जाथारगौमोन ना बेफोरबायदि बुंग्राबो थानांगौ नांगौ खिन्थु एस जकिंनिया मोनसे जिनिसा गोरोन्थि जादों होननानै आं बुंगोन। आं बुङा जे नोंखौ गाज्रि खिन्थु नोंनि माखासे बाथ्रा बुंनाया नैबे पइन्टखौ आं मोजां मोनाखै जे दिपेन बर'आ माने देरहायाब्ला आं ससियेल मिडियायावनो बा फेसबुक पेजफोरावहाय ओंखारला बेफोरबायदि बाथ्रा बुंनो दा मा जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनांगौ दरखार गैया। नंगौ दिपेन बर'खौ मोजां मोनो नों मोजां मोनो थिगानो बा सापर्ट खालामो मोजां मोनदों थिगानो नाथायबा आं ससियेल मिडियायाव ओंखारला फैला नुथारला नुनायबो नङा होननानै बुंनाया दा हयथ'बा नोंहा बे फेसबुक पेजनि गेजेरजोंनो एसेब्लाबो इनकामा जादों बा नों बे फेसबुक पेजनि इनकामजों नों सोरबा गैयि न'खरखौ एसेब्लाबो नायनो हादों बा सहाय खालामनो हादों थाइसे थाइनैब्लाबो जाखिनि हादों सहायथ' होनो हादों नों बेजोंनो थ' नोङो खनसेयावनो आं फैला दिपेन बर'आ जेनबा नुजाला बेखिनि बाथ्रा बुंनाया बियो एसे गोरोन्थि जादों होननानै आं सानो। आरो UPPL नि जाखिनि ITCL ससियेल मिडियायाव बिराद एक्टिभ थाग्राफोर ITCLफ्रा माने ओरैबायदि बाथ्रा बुङो बाबा दा मानोथो देरहाहोनो हायासै ITCLफ्रा हायोबा मोखां खोन्थानानै बाथ्राखौ बुं जोंफोरबायदि हायोब्ला मोखां खोन्थानानै बाथ्राखौ बुं दाथ' गोबां बाथ्रा बुंगोन गोबां बाथ्रा लिरगोन गोबां बाथ्रा बायदिसिनाखौनो बुंनाय दिनै नोंथांमोना अपोजिशनाव थानानैब्लाबो अपोजिशन जानांगौ थानांगौ आरो मोनसे जायगायाव पलिटिक्स राजखान्थिया दङब्ला मोनसेल' थाब्ला जाया मोननै थानांगौ अब्लासो बै राजखान्थियाबो गोख्रों गोरा जाहैयो बिसोरनि गोरोन्थिफोरखौ बुंखांना होनो हायो बेफोरबायदि दा बहुतानो बुंगोन जे आंथ' BPF खौ सापर्ट खालामग्रा हिसाबै आं मानो दिनै BPF नि हेंथायै बाथ्रा बुंनो खिन्थु बुंनांगौ समाव बुंगोन जों बुंनांगौ समाव जों बुंगोन बा आं बुंगोन बुंनांगौ समाव सोरबाया बुंनांगौ बा सोरबा थिननांगौ बिनि दरखार गैया होननानै आं सानो जेखियानो जाया मानो जायफोर UPPL नि ITCL फोर नोंथांमोनाबो मोजां बाथ्राखौ लानानै लिर बरन बुंखांनानै हो जाथारि बाथारि बे AI जों एडिट खालामनानै सोरखौबा गोबाथुमनानै लानाय सोरखौबा खुदुमनाय सोरखौबा माबा मोनसे खालामनाय बेफोरबायदिया आंनि हिसाबाव बे मोजां नङा होननानै आं सानो जाया सैथो जाय बाथ्राया थिग जाय बाथ्राया नंगौ नङा होनबा बेफोरखौसो बुंना होनाया बा लिरना होनाया मोजां नंखाय बाखाय बे सोरनिबा माबा माबिखौ लानानै मोनामसुनाय मानाय बिदि एडिट खालामना होनाया आं बेखौ साबजानाय मोना बेजों राजनितिकआ मालाबाबो जौगाया बरंस राजनितिकआ दिनै UPPL दिनैहाय मानो गोदोनानै थानो गोनां जाखो मानो जेनखो ओंखायनो ITCLफ्राबो नायै हयै सानै हयैनो माखासेखौ लिरनाया मोजां एस जकिंआ नायसनदोंबा गाज्रि मोननांगौ दरखार गैया दुखु मोननांगौ दरखार गैया आं नैबेखौसो बुंगोन नंगौ नोङो सोरखौबा सापर्ट खालामदों सोरखौबा नों बिराद मोजां मोनो बाथ्रा बुंनांगौ आरो बिदि बुंग्रा गैयाब्ला जाया बुंग्रा थानांगौ अब्लासो नुसनो बयबो खिन्थु नैबे मोनसे बाथ्रायासो एसे गोरोन्थि जादों आरोखि आं नैबेखौसोल' बुंगोन आं गुबुनखौ आं जेबो बुङा बा नों सोरनियाव बहाबा लामा फैनानै लामाया स्किम फैनायखौ बा लामा सेंसन जानायखौ दानना होनाय बा माबा मोनसे बाथ्रा बुंना होनाय बहाबा थांनानै नैबे इरिगेसना दिनैहाय BPF नि आमोलाव जानायमोन बेखौ खालामाखै दासिमबो कमप्लिट खालामाखै बेफोर बाथ्रायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थुबा
ससियेल मिडियायाव आं फैला माला होननाय बियो बिराद गिदिर आंनि हिसाबाव आंनि मोन्दांथियाव आं थौले मेलेमजोंसो बुंदों बे माने एसे गोरोन्थि जादों होननानै बुंदों जायनि जाहोनाव आं मैया फेसबुक पेजआवहाय नोंनि बाथ्रा बुंनायखौ गुबुना आपल'ड खालामदोंमोन बेखौ आं रि-आपल'ड खालामनाय जादों थ' बावहाय दुखु मोननांगौ दरखार गैया जा बुंगोन सिदा बुंखागोन नैबे मोनसे आरो UPPLआ साननाया मोजां नोंथांमोना दा नैबे मैयानि जाखिनि रिजाल्ट मोननाय जा कय 1000 2000आनो जा 3000 5000आनो जा बेखिनि भटखौ लानानै बा बेखिनि मानसिखौ लानानै नोंसोरो मोजां जुदि खालामलाङोब्ला मोजां जुदि पार्टिखौ गोख्रों खालामलाङोब्ला नेक्स्टआव देरहानायनि मोनसे चान्सआ थायो खिन्थु नेक्स्ट 2030 बा 29आव BTC इलेक्शन काउन्सिल इलेक्शन जागोन अब्लानि समावहाय मा जाहैगोन सोर BPFआ थागोन ना थाया बा सोर फैगोन सोर पार्टिया गोदान फैगोन नङा होनबा बेखौ रावबो बुंस'नो हाया बे समाव आलादा बाथ्रा बेसिमहालागै अन्तत UPPLआ स्ट्रं खालामना लानाया मोजां आरो दा आं दा नुहुरबायसो थादों जिहेतु प्रमद बर'आबो जेनबाय दिपेन बर'आबो जेनबाय सानै UPPLआव गोख्रों गोरा माबा होननानै बुङोबा सानै मानसि दङमोन UPPLआव दिपेन बर' आरो प्रमद बर' बिसोरो दिनैहाय जेनग्लिजोब्बाय दा मोनसे जायगायाव दङ बियो मोनसेल' जायगायाव दंसै बावहायबो बिबो बोरैबा बिनिफ्राय लासैनो बे मोनसे जायगाखौ बियो मिथिखागौ प्रमदआ जे बावहाय आं जेनगोन ओंखायनो बियो बैयावहाय दावखोनानै थाहैनाया थ' बिथांमोननिया दा आं जा नुहुरबाय जा बुजिनानै मोनबाय गोलाव समथ' आन्दलन जायासै सोरनिबा लिडआव सोरनिबा दैदेननायाव बा सोरबा थुना होनायावहाय बावहाय आन्दलना जाफिनहैनो हासिगौ बायदि मोनदों आं मालाबा राजा लामा गाथेनाय मालाबा दिल्लीयाव धरना मालाबा नैबे हाइवे रडखौ बन्द रेल बन्द बेफोरबायदिया सोलिफिनसिगोन बायदि नुहुरदों आं जाखिनि साननानै मोननाय जाहैयाबाथ' मोजांनि बाथ्रा दा जायफ्रा BPFआ दा सरकाराव दङ दा बिसोरखौ दिनैहाय मोजां थिग मतन सालायनो होयिफोरबायदि खालामगोन गाज्रि मोनजानायनि लाइनखौ खालामबाय थासिगोन बायदि मोनदों आं गाबोनबा माबा एवारनेसखौथ' एवारनेस लाखानांगौ जेब्लायबो थानांगौ एवारनेस प्रग्रामफ्रा मालाबा ड्राग्सनिनो मालाबा गान्जानिनो मालाबा मानिबा बेफोरबायदि रेलिया थानांगौ आं मोजां मोनो बिखौ बेफोरबायदिखौ आङो सापर्ट खालामो खिन्थु बड'लेण्डनि नामावहाय जों बड'लेण्डखौ जों बै जायगायावनो नाङा होननानै माखासे पइन्टफोराव नायोब्ला बेसेबांबा बोसोरनि 50 बोसोरनि थाखाय जोङो लिरथेनानै गारबोनानै दोननायफोरबायदि जादों बियो सोरबा सासेखौ बुंनायफोरल' नङा बै जायगायावनो लिरथेनानै फैनायफोरबायदि जादों जों बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामला होननानै माखासे जों बहुदानो सागान होनानै गारबोदों बे हिसाबाव आरोबाव बे बाराव सोरनिबा थुयैहाय सोरनिबा थुनायाव सोरनिबा बाथ्रा बुंनायाव बेफोरावहाय बड'लेण्डनि नामावहाय आन्दलना सोलिफिनसिगोन आन्दलन जानाय लगे लगेनो ओरैहाय BPF सरकारखौ सिफायनायनि टारगेटआवहाय बा BPFआ दा आरामाव खुंथायाव थानाय हिसाबै बिसोरखौ एसे नाख्लायनो थाखाय गाज्रि मोनजानो थाखाय रायजोनि नोजोराव बा बैसोरनि नोजोराव गाज्रि मोनहोनो थाखायनो बे आन्दलना जाहैफिननो हासिगौ बायदि मोनदों दा जाथों आं बेखौसो बुंदों दा जाथों जों खारन दा जाथों होनायनि खारना मा बै जायगायावनो नांगौ जायगायावनो जोङो बड'लेण्ड नांला होननानै सहि होनानै गारबोबाय आरोबाव मानिबो बड'लेण्डनि आन्दलन बावहायलाय बड'लेण्डनि आन्दलना बेफोरबायदि बै समाव खालामनांगौमोन बै समावनो मोजां जाखानांगौमोन एकर्ड समावनो आं 5 बोसोर UPPLनि उल्था बाथ्रा बुंदों आरो बुंलांबायबो थागोन खारन बुंनायनि खारना मा जोंनि जेबो अस्तित्व दोनाखै NDPनि जेबो अस्तित्व दोनाखै सोर दोनाखै फरायसा आफादजों आरो UPPLजों जेबो अस्तित्व दोनाखै NDPनि दा जायफोर इलेक्शन गेलेदोंमोन बिसोर मा अस्तित्व थाबावगोन आरो जायफोर सापर्ट खालामदोंमोन बिफोर मा अस्तित्व थाबावगोन जायफोर एकदम हार्डकोर UPPL होनबानो बागदावलायग्रा UPPL होनबानो उल्था बाथ्रा बुङोब्लानो बागदावबायग्रा खानायफ्रा थिया जाग्रा
बिसोरो मा अबस्था जाबावगोन दङ कयेकजन UPPL आव एनडि बिनि सोद्रोमाफोरा UPPL खौ एसे बाथ्रा बुंबानो माने खानायफ्रा थिया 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 जाग्रा आरो ITCL थ' ITCL UPPL हिसाबै ITCL आ स्ट्रं आं बेखौ मानिदों ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनाय मानायफोरा बेफोराव थिगैनो दं नाथायबा खामानि मावनायाव एकदम लेजि जेबो गैया खुगायावल' बिराद गोदै गोदै बाथ्रा बुंगोन खुगायाव खिन्थु बुंनानै मा जानो मेनलि नों खामानि मावनाय ना खामानिबो मावाबा माबो मावाबा मा जानो नैबेयावनोथ' BDC काउन्सिलावबो बिराद दुखु नांथावना थ' गोलाव बाथ्रा बुंबाय 15 मिनिट बाथ्रा बुंबाय लास्टआव बेखौनोल' बुंगोन रनजित बसुमतारिया इलेक्सन होननानै बुङोबा बागदावनानै बेसेबा गोजानाव थाहैखानाया मोजांसै इलेक्सननि खोथा बुंबानो बियो बागदावनानै गोजानाव थाहैनाया मोजां आरो बे बाराव एबारथ' इलेक्सनथ' गैखालानोसै गैया खन्थाइखौ एसे बुरजा लिरनानै दोनदो रनजित बसुमतारिया खन्थाइफोरखौ बिराद मोजां मोजां लिरदो खारन पावाराव थानाय समाव जानला मानला माने रस गैया बस गैया खन्थाइ लिरनानै माबा गावनि न'खर दं मा दं भाई बाहागि दं आरे नोंहाथ' गैया नोंनि बिसिनाथ' दङना भाई बाहागि एसेब्लाबोथ' लाजिगोन ना मान सनमान दं मा जाथारै बाथारै बिदि खन्थाइ माने दैयावबो थाङा अरावबो थाङा दा लाजिनाय मोनो एसे बोरैबा मालायबा मालाय आंनो बोरैबा मोनो खन्थाइफोरखौ मोजां खोनासंजोबोबा खुनु रोसि गैया बा सोरखौबासो बियो जावदों मेनलि बे हाग्रामा सारखौ बियो माने बे हाग्रामा सारखौनो लानानै लिरनाय बे खन्थाइया जेबो नङा बियो बे खन्थाइखौ लिरनाय बे हाग्रामा सारखौनो डाइरेक्टनो लिरदों इनडाइरेक्टलिनो बियो लिरदों थ' हायोब्ला बिनिख्रुइ साबसिन आरो मोजां बोथोरफोरखौ नायनानै लानानै एसे मोजाङै लिरनो सोलों हरनि 12टा 1टायावसो मोजां पइन्टआ फैयो दै जेब्ला नों साइलेन्ट जागोन नोंनि रुमाव बा न'आव नोंनि सिन्ताधारा मोजां पइन्ट फैनायफ्रा हरनि 10 11टा 12टा बेफोरबायदियाव साइलेन्ट स्रि थायोब्ला गोदैनो गोथाव पइन्टफोरा फैयो मोजां पइन्टआ बे समावसो फैयो आरोबाव जेब्ला नोंनि रुमाव खालि साइलेन्ट एकदम ओरैबो जेबो गैया साइलेन्ट नोंनि रुमा अब्लाना नोंनाव मोजां पइन्ट फैगोन मोजां बाथ्राफ्रा फैगोन बे समाव लिरनानै दोनथुमग्रा खालाम अब्लाना साबसिन जाबावगोन होननानै आं सानो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि